गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव थाद'नाय गैयै खामानि मावनानै बिबान एंगारखांनायनि उनावबो ओरैनो जिरायना थायाबालासिनो सेरजा फाउन्डेसन मुंनि एनजिअ खुलिनानै खामानि मावनो आवगायदों माखासे सुबुंफोरा। फरायसाफोरा माबायदि सोलोंथाइ बिथिङाव जौगालांनो हागोन बेनि सायावबो सेरजा फाउन्डेसननि गोख्रों खामानि मावनाय। उन्दै उन्दै गथ'फोरनि थांखि आरो नोजोरखौ लानानै हेफाजाब होनानै खामानि मावलांगोन सेरजा फाउन्डेसना। सेरजा फाउन्डेसना गामि एबा ओनसोल सावस्रिनि बिथिङाव नोरजिया जानानै रायजो राजाफोरखौ रांखावरि बिथिङाव माबायदि जौगाहोनो हागोन बेनि सायावबो गोख्रों खामानिखौ मावदों। थांनाय 5 जुन खालार खालिबो मुलुगनां आबहावा सानावबो बिथांमोना गं 10 जायगायाव दंफां फुलि गायनाय हाबाफारिखौ लादोंमोन। थिग बेबायदिनो दिनैबो सेरजा फाउन्डेसननि बानजायनायाव 2025 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा थाखोआव सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। दिनै सानसेनि हाबाफारि लानानै सेरजा फाउन्डेसननि बानजायनायाव मौजा कावराबाहानि बेन्दोंआव थानाय 2025 मायथाइनि मेट्रिक आरो जौसिन थाखोआव सेथि मासियाव आवग्रिनो हानाय गासैबो फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि लादों पिएम श्री केबि देवलखुसि जौसिन गेजेर फरायसालियाव। मख'नो गोनांदि सेरजा फाउन्डेसननि आफादगिरि सोमदोन बर'नि आफाद सामलायनायाव बे हाबाफारि जानानै थाङो। दिनैनि बे हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो बारग' आइएस हेमेन नार्जारि, मुस्रि जितेन बरगयारि, एसीएस बारग' जिल्ला खुंगिरि चिरां जिल्ला हादोरारि फोरोंगिरि बान्था मोनगिरि बिनन स्वर्गियारि बिथांजों लोगोसे गोबां फोरोंगिरिफोर ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारिजों लोगोसे 2025 मायथाइनि मेट्रिक आरो जौसिन थाखोआव उथ्रिसारनाय गासै 171 फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ मान बावनाय जायो। दिनै नैबे हालामनिनो सेरजा फाउन्डेसन, बे सेरजा फाउन्डेसना खोब मोजां मोनसे हाबाफारि लादो, जेरावनोखि जाय हाबाफारिखौ लानानै फरायसाफोरा थुलुंगाखांनाय मोनो जे बिथांमोनखौ जिथुनिखि मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननाय आरो हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननाय, बे फार्स्ट डिभिजन गावसोर जिमान खस्थ' खालामनानै फरायनानै फार्स्ट डिभिजन मोनबाय बेनि मुल्यखौ होनानै दिनै सेरजा फाउन्डेसना बिथां माने फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरखौ बरायदों। दा बे बरायनायाव फरायसाफोरा गोबां थुलुंगाखां मोनो आरो जायनि जुनै बिथांमोना आरो गोसो होथाबबावना फरायनानै इयुनाव गावनि इयुन जिउखौ दाना लानायाव मोनसे थुलुंगाखां मोनो आरो जेनेबा। दा दिनै बै जुनैनो सेरजा फाउन्डेसना फेलिसिटेसन सेरेमनि लादो आरो बे फेलिसिटेसन सेरेमनियाव गोबां माने गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादो, हांख्रायनाय लेखायै नुजाफैदो आरो गोबां फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोर बाहागो लादो। दा बेयाव दिनै आं नुनाय मथै माने रिटायार्ड IAS दङ श्री हेमन्त नार्जारि, आरो रिटायार्ड ACS दङ फर्मार रिटायार्ड ACS श्री जितेन बरगयारि, बेनिफ्राय डिपुटि कमिशनार दङ, डक्टरेट दङ कटन इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर डक्टर गणेश वारि दङ, रिटायार्ड एक्जिकिउटिभ डिरेक्टर LIC श्री अरबिन्द स्वर्गियारि दङ। थिग बेबायदि गोबां माने गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादों। बेवहाय नैबे देवलखुसि जौसिन फरायसालिनि प्रिन्सिपालाबो दङ आरो बेनिफ्राय JND मिलन गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिनालि नार्जारि दङ आरो गोबां माने गोजौ फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगिरिफोरा दङ। आरो बेबायदि गेदेमा सुबुंफोरजों लोगोसे मिटिं खुंजानानै बे मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारिनि जिथुनिखि फाइनाल एग्जाम बेयाव फार्स्ट डिभिजन मोननायफोरखौ जा बरायबाय, बे बरायनायनि थाखाय गथ'फोरा गोबां माने थुलुंगाखां गोसो मोनगोन, इन्सपिरेसन माबाखौ मोननानै उनाव आरो गोसो होनानै फरायबावनानै गेदेमा सुबुं जाहैनायाव गोख्रों मदद हेफाजाब मोनगोन। आरो बे फरायसाफोरनिफ्रायनो बे सेरजा फाउन्डेसना जाहाथे इयुनाव मदद हेफाजाब मोनफिनो बेखौ आसा खालामनानै दिनै सेरजा फाउन्डेसना बरायदों। आरो बे सेरजा फाउन्डेसना बरायनायखौ आंनि गोसोजों आरो सेरजा फाउन्डेसननि जे हाबाफारि बेखौ आं गोसो गोथारै बरायदों, जाहाथे बिथांमोना बेबायदि समाजनि जौगाखां खामानि मावनानै उनाव लागै मेहेरगोनां आरो आब्रुथि जानानै गेदेर माने हाबाफारि बा मुंदांखा जानो हायो। बेनि थाखायनो आं
नुवाथारि आं गसाइनाव आरो आर'ज गाबबावबाय